फुंबिलिनि गोजोन हरग्रोनाय जाबाय। नैजिनैथि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा आरो 29थि बागानपारा दखरा बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा। बे जथुम्मानि दिनै जोबथि सान। बे जोबथि साननि गिबि हाबाफारि लेखा फिरफिला बिरहोनाय। बे फिरफिलायाव बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दखरा बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, नेहाथारि, बोसोनगिरि लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, आलासि नोंथांमोन, दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि, नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, हांख्रायनानै लाबोजानाय आलासि नोंथांमोन, आफादगिरि बागधान बर' सारखौ गावनि सिनायथिजों लोगोसे रायदाव आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर। लोगोसेनो माननीय मनज कुमार नार्जारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे रायदाव आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। साबायखर थाबाय। हेफाजाब होगोन बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारिखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय जाबाय।
बुंबाय फरायसाफोरनि सोमोन्दैबो एसे बुंबाय फिन बिथांनिसिम साबायखर थाबावबाय दा आं खेबसेयैनो गासै बे फिरफिला दैखांनाय हाबाफारियाव बाहागो लानाय फरायसा साबायखर बावनानै दिनैनि बे फिरफिला दैखांनाय हाबाफारि साबायखर थाबाय सानफ्रोमबोसिम बे समाव रमेश सामसायारि डिअ उदालगुरि साबिखांखौ गावनि गोथार सिनायथिखौ सिनायथिनो खावलायदों लोगोसेनो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय जोबोद साबायखर साथि सायाव सारनानै खनसे थांना बिदि समाव नुजाथिनो हानाय साफ्रोमबो आलासि बिथांमोनखौ फारि फारियै बिबारखौ जों बावलाङो बेखौ आङो खावलायनाय थाबाय
Ada pun tahu apa parbi ada kait apa parbi. Ini hal terakhir ini kita pada no. Ini hal terakhir kita.